नामी बनी जे बाय इलेक्शननि रेजाल्ट थानिगो चिनि बरम गोनां एमएलए चिनि सार खासुकसा चिनि बिश्वकेतु देबरमा चिनि सार ते चिनि तंगो चिनि एडिसि हापांनि चिनि काउन्सिलनि मेम्बार चिनि एमडिसि बरम गोनां बुदित देबरमा बरंनो जे रेजाल्ट बाय इलेक्शन रेजाल्ट नायफिनमानि यागुलो जे खवाइता उनो बाथागै जे बरंनो गारि सुक्रुब सकरब खाइगै बेबाग ननस खाइखे बिका किन्तु बरंनि जे पार्सोनाल गार्ड गरिखा आंखे बरंनि बसाक साब सेल्फ बरंनि सेल्फ डिफेन्स खाइगै निसासि ता हनाय कोनो बिसास गरिखा अमहाय ओंखे अमहाय चिनि जे ता हनाय चिनि कुसुक बेरेमनि जे चिनि सरकारत जे चिनि पटकट तंनाय चिनि सार चिनि एमएलए बिश्वकेतु सार ते चिनि सार एमडिसि बिदु देवमा बरं हाइरक्सि एटेक खाइजाक तंगंखे चिनि आम जमता बाहायनाय बनि प्रतिबादे जों तिनि जेखाबानो दायतिने एरेस्ट मा खाइनाय जे बीजेपी गुन्डा बाहिनी रक दायतिने बरंनो जे पुलिस प्रशासन रक नायमोथां बाहिनी रक बरं दायतिने एरेस्ट मा खाइनाय हायके ते चिनि वाइटिएफ सारा त्रिपुरानो तेबो सांगाखे बासानाय ते चिनि वाइटिएफ तेलामरा ब्लक कमिटिबो स्ट्रं के बासागै तेबो अमो यागोलो तेबो प्रोटेस्ट रैली खाइगै तेबो जों अमहाय प्रतिबाद मिছিল बिखु मिছিল थायक सराय खाइ तंनाय एरेस्ट खाया खां ताकसु जरले